गाबोननो बोहैथिनि आखाइखौ बिहैथारनोसै आं नांखि बोहैथिखौ मोनथारगोन जानोलाय मा मोनालाय बोहैथिया आंनिल'खा बे जोनोमाव बोहैथिखौ आंनि अनगा रावनोबो होनो हायाब्रा आं अरनाबोथ' बे बुहुमाव गैला अब्ला दालाय सोरखौ गिनांगौ जाखो आंलाय बे इरागदाव मोद्लाखौबो गियाब्रा नैबे थफिरामा आं न'ले जानो मोनबानो जाबाय लोंनो मोनबानो जाबायलै जागोन दे नोंनो जौखौनो होबाय थागोन आं खालि नों आंजोंल' थाफाबाय था बोहैथिनि खबरफोरखौ आंनो हरबाय था गाबोननिफ्राय बोहैथिनि जासुसि जानांगौ नों मिथिबाय हे गसाय बिदिसो जाबाय होमबा खोथाया जौ लोंनो लुगैदोंबा अमा बेदर जानो लुगैदोंब्ला आंनि खामानिखौ मावनो माथो दंबावो बे उजिगासेयावलाय जानांगौ लोंनांगौ रंजानांगौ सानसेबाबो थैखानांगौ बेनिखायनो नोंनि खामानिखौ मावनोसै आं सिगां मानसिया सिद्दा जिरायगो आं खायलें जिरायबाबो खंखाइ जिरायबाबो सिद्दा जिरायबाबो आंनि दिमागा मोनसे जायगायावनो थाखायोब्रा मा थिगलै बिदि उल्टा पुल्टा जिरायनानै दिमागफोरा मेलेमफोरा खिथुथिं थायोबा मा जानांगौ जाखो एसेबां बिदि नंद्रायाब्रा आं जौ लोंबा सारजोंसो जायो आंहा आरो नोंहा फाल्थु फाल्था रावसो दिहुनदों आरो बे सरकारफोराबो हाबा जानाय थाब थाबफोरखौल' नोजोर होसनथारबायलै थफिराम बायदि हिनजाव मोननो रोङिनिबो मोनसे स्किम थानांगौमोनलै बाप्पावै आंखौ लाजि फोनांखो ना माखोब्रा नोंलाय सरकारनिफ्राय स्किम नाङालै आंनो हिनजाव मोननायनि आं हारसिंनो हिनजाव नागिरना लागोन जेरै बोहैथिखौ अब्लालाय बेस्ट अब्ला दस्ति जौ लोंखांनानै बोहैथिया मा खालामदों मा खालामाखै नायहैनांसिगौ नों जागोन दे नाथाय गासिखौबो नायजोबगोन खिनाय आरो हासुनायखौलाय नायालां बाप्पावै नोंखौ आङो बोहैथिनि खिनाय हासुनायखौ नायनो होआखैब्रा बोहैथिया मा खालामदों मा खालामाखै सोरजों बेरायदों बेरायाखै बेखौसो नायखुमानो होदों दा खिनाय हासुनायाबो गोलैफायोना बोहैथिया खिया हासुवा होमबा बादो गासिखौबो नाय खिनाय हासुनायखौल' दानाय जागोन दे बोहैथि सना नों आंनिल' दे गोसोआव लाखि थेंक इउ स' माच बोहैथि आंजों लोगोसे साहा लोंफैनो दान्दिसे सम होनायनि थाखाय आच्छा बोहैथि नोंनि सोमोन्दै मिथिनो लुगैदों आं नोंनि लाइक एन्ड नोंनि डिसलाइक नों मा मोजां मोनो आरो नों माखौ गाज्रि मोनो जाय मानसिया नंखाय बाथ्रा बुङो बेफोरखौ आं जोबोद गाज्रि मोनो आरो जाय मानसिया आंखौ अनो केयार खालामो बिसोरखौ आंबो मोजां मोनो आच्छा आंबो बिदिनो आंथ' बयखौबो अननो गोसो जायो मा होनबा जागोनब्रा मा होनबा आंखौ गलिगोनब्रा बेलाय ओरैनोबा बेलेग सिख्लाफोरखौ साला खेबसेयावनो फटायनो हायो नैबे बोहैथिखौ गोब्राब जागोन बायदि मोनबाय आं र' दे फन फैदों आच्छा हांसो सिलारिफोरा बेवहायनो दंफैमारोथ' आरो हेलौ इरागदाव बहा दं नोंलाय आं ना बोहैथिखौ साहा लोंनो लाबोदों मा बोहैथिखौ साहा लोंनो लाबोदों बोहैथिया कि नोंजों फैदों आरो आं नोंखौ फोथायनो गोब्राब मोनो बेफोरलाय आंनि बाय हातखा जादुसोब्रा आच्छा बुंलाय मानो डिस्टार्ब खालामहरदोंमोन नों आंखौ आं नोंखौ डिस्टार्बसो खालामदों आरोना इरागदाव नोंनो एसाइनमेन्ट नांला नामा जुदि नांला आं बेलेग नायनोसै आरे मानो नाङा जानो नांगौब्रा नांगौ अब्ला नों जेराव दं बेवहायनो थाथ'ब्रा आं थांगासिनो दसे उनाव अके सरि बोहैथि फन हरदोंमोन आंनो सानस्रिया आच्छा बोहैथि साहा लोंदो ओमफ्राय नों गाज्रि मोनाखैथ' आं नोंखौ साहा लोंनो लिंबोनायखौ जुदि गाज्रि मोनदोंब्लाबो प्लिज गाज्रि मोननाङा दे आच्छा बुरखायसो नामा बोहैथि फंसे बाथ्रा सोंनि आं सों नों बांद्राय रायलायना मोजां मोना ना आं हले रायलायबाय थाफ्लाङोलै मालायनि बाहागोखौबो रायलायफ्लांबावोसो आं जेबो नङा मालाबा आंबो खोनासंनानैसो मोजां मोनो आच्छा बिदिब्ला आं दिनैनिफ्राय नन स्टप रेडिअ बायदि रायलायबाय थानोसै नोंनि थाखाय इरागदाव आं थांनोसै आया दानो थांनोसैबो जोंथ' दासो फैदों इरागदाव नोंनि खोथाखौ लाखिनो थाखायसो आं नोंजों फैफादों आंखौ गोरोन्थि दासान आं थांनोसै आच्छा बिदिब्ला बिसोर गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्ड नङा आरो थफिराम चान्स दंलै नोंहा दाबो इरागदाव आं थांनोसै बोहैथिखौ फटायनो हामारगोन हामाराब्रा आंलाय खोथायानो फंसे बाथ्रा दंना सिखा गोबौखौ उनबाय थायोब्ला गोबाव जायो होननाया बेबायदिनो आं बोहैथिखौ फटायथारगोन दाथ' भेलेन्टाइन सिरिज सोलिगासिनो दङ ना दिनै मा दे मोनब्रा बै थफि गाननायनावनो सोंहरनि र' दिनै मा दे ओइ नोंथां साला आंखौसो गाबज्रिदों नामाब्रा बेलाय ओइ थफि गाननाय नोंथां आं नोंखौनो बुंदों गसाय दाना मा जाबावनांगौ जाखोब्रा दिनै मा सिरिजलै नोंथां भेलेन्टाइन देनि मा भेलेन्टाइन ब्रा माथोखौलाय माथो सिनायनाय मोनदोंलै सोरलै नों आं सनथ'ला दिनै सानाव बिदि ओंखारखो नोंनालाय जौ गलायाव हाबनो नागारै साहानि दखानावसो बोरै हाबफैखो नोंलाय मालाबा लामा आन्दायलै आं जौ गलायावसो थांनो नागिरदोंमोनलै बोरैबा सौग्रा बेवहायसो मोनफैबायलै साहा गलायावसो
मानोथो टफि गानदों नों सन्थला टफिरामजों थाफा नोंबो टफिराम जानोसै नामा अखा हागोन बायदि मोननायखाय गानखाबायलां मालानो बे अजा बोराय जालायखो नोंलाय ओइ साला अजा बोराय होननानै दा बुंब्रा दानो मानसिफ्रा दायना साजायनानै आंखौ बुथारलाबायगोन आच्छा मा सोंदोंमोनलाय नों भेलेन्टाइन डेनि सोमोन्दै सोंदोंब्रा दिनै मा डे होननानै मानो होनबा चकलेट डे किस डे हार्ट डे रज डे जालायगासिनो दङ ना आच्छा नंगौ नामा होद साला नोंनो खोन्थानानै नोंनो फोरोंनायसो जाबायलां हे गसाय बिदि होनथारो आरो इरागदाव नों माथो आंसो नोंनो फोरोंनाय जालायबायना ओरैनोबा सिख्ला फथायनांगौ दिनै बाय सन्थला ए माबा मिबि देसो जाखुमागासिनो होमबा है टफिरामनो खोन्थाहरनोसैलां ओइ टफिराम बोहैथिनि खबरखौ मोनबाय ना खबरबो मोनबाय लबरबो मोनफाबाय दे लबरखौ खोन्थाग्रो मा लबर बियो लबरा माने माबा भेलेन्टाइन माबा मिबि सोलिगासिनोनो माबा खिथे रज दे हाग्रा दे हुग्ले देनो दिनैबा मा देथाय आच्छा बावनासो दं दिनै चकलेट दे ब्रा चकलेट दे अब्लालाय बोहैथिनो हैदोब्रा आरो मोनसे निउस दंबावो बोहैथिया इरागदावनि गार्लफ्रेन्ड नङालै नंगौ नामा अब्लालाय दिनैनो बोहैथिनो चकलेट हैनोसै आं मा नांजोबगौ दिनैनो हैनोसै आं बोहैथिनो दे हैदां जाहाथे थालिर बिफां गायजानो मोनैबायदि दा साला दोनो फनफोरा मालाया मा फालियो फालिबाय थाथोंलै जानो मोनबानो जाबाय लोंनो मोनबानो जाबाय रंजानो मोनबानो जाबाय अदन आंखौ गाज्रि मोननाङा अदन इरागदावा आंखौ ब्रा साहा लोंनो लाबोनायखायसो फैफादों आं अब्लाबो नोंनि गोसो गोरबोआव आं जेब्लाबो थागोन आरो आंनि गोसो गोरबोआव नों आच्छा बोहैथिया माथो दाबो बेवहायनो दं बे समावनो सम एसे रायलायबावनि र' आरो बे सानस्रिया मानो दाबो जेबो लाबोआखैलै आंनो र' फन हरना रायहरनां हेलौ सानस्रि मानो दाबो जेबो लाबोआखैब्रा बोहैथिया थांगलाय लांसिगोनसो रहाय मा थांगासिनो जागोन दे थाब फै बिरनानै फै बोहैथि गारि नेदों नामा नों आं दोनलांगोन ना नोंखौ जेबो नङा आं हारसिंनो थांगोन आं दोनलांगोनब्रा आंनो लिंनानै लाबोबाय जेब्ला आंनो दोनलांफिनगोन ना इरागदाव धोद साला इसेबां गोबाव ना लाबोनानै होफैदों रंजानांगौसो आरो आंखौसो रायदों आच्छा दे थेंक इउ नै बे चकलेटखौ हैथां दिनै चकलेट दे सिख्लाफोरा चकलेट जानानै जोबोद मोजां मोनो आच्छा दिनै चकलेट देसो होमबा बोहैथि नैबे चकलेटखौ आजावदो दे इरागदाव आंनो नाङा बोहैथि लादो दे इरागदावा इसिबां अननानै होफैदों नोंनो औ लादोब्रा लादो नोंनो होनो थाखायनो आं सानस्रिनिफ्राय बिहरदों लाबोनो गोसो गैयाब्लाबो लादोब्रा बिदि नङा माथो बांद्राय बुंथारो बियो इरागदावा लादोब्रा बोहैथि ना थेंक इउ ओइ मानो थेंक इउ होनलायनांगौ जाखोब्रा अब्ला नोंसो थाथ'दो दे आं थांनोसै अके सानस्रि जागोन दे बोहैथि माखौ मिनिदों नों जेनेबा बोहैथिया आंनि चकलेटखौ आजावबाय बिनि थाखायनो आं गोजोनबायब्रा बोहैथिया नोंनि चकलेटखौ आजावाखै आं लाबोनायखौसो आजावदों हा नंगौ नामालै नंगौथ' आरो इरागदाव मा बियो नों एबार टारगेटखौ बोहैथिखौसो खालामबाय आरो मा टारगेट खालामखोब्रा आंलाय खोनासं इरागदाव बोहैथिया जोबोद मोजां मानसि नों बिनि गोसोजों दा गेले गासैबो सिख्लानि गोसोआ गोहो गोरा जाया खायसे सिख्लानि गोसोफोरा सेन्सिटिभबो जायो गोसो गुरैबो जायो थगायजानाय फोथाय खेबसेयाव खालामजानायफोरखौ सहायनो हाया बेनिखायनो बोहैथिखौबो बिदि दा सानदों आंथ' बोहैथिखौ बिदि सानाखैना अब्लालाय माथो सानदों नोंलाय बेनोथ'लै माथो सानदोंथाय आं जाबाय दे बारा सानबाय थानाङा गावनि गोसोनोबो एसे टाइम हो ओमफ्राय बोरोथो एसाइनमेन्टआलाय गारियाव दं थेंक इउ सानस्रि थेंक इउ नों आंनि जोबोद मोजां लोगोलै আপোনালোকে সঁচাই নাজানেনে অরণ কত গৈছে আমি অরণৰ বিষয়ে একোৱে নাজানে স্যার नै मिन्थियोब्ला खोन्थानानै होदो अरना बहा थांदों बोसोरथामानो जालायलांबाय अरन फिसानि सोमोन्दै जेबो मिथिया जों नोंसाजोआथ' मिथियै जानो हागौ नङा होमबा आंना फिसाजोआबो जेबो मिथिया अरननि सोमोन्दै आरो जोंथ' अरनखौ थैबाय होननानैसो मिथियो अब्ला अरन फिसाया थैयाखै नामा दासिमबो अरननि गोथै देहाखौ मोननाय जायाखै बेनिखायनो जों दासिमबो जेबो बुंनो हाथ'वा কি কৈ আছে মোক অলপ বুজাই দে স্যার অরণ্যৰ বিষয়ে সিহঁতে একোৱে নাজানে বোলে ঠিক আছে অরণ যদি কেতিয়াবা ইয়ালৈ আহে তেতিয়া আমাক কণ্টেক্ট কৰিব अरना जुदि मालाबाफोर बे न'आव फैयो अब्ला पुलिस स्टेशनाव थांनानै खोन्थाहैनो दाबाव जागोन दे आयै जोंलाय माब्रै मिथिनांगौ जाखो दे अरन फिसानि खोथाखौलाय दा आरो बोहैथियाया मिथिब्ला बेखौनो सानबाय थालायगोन बेनो खोन्थायैयानो मोजां जागोन नामा औ खुलुमबाय जानो गोनां आइ बिखुनजो आरो आफा बिहावसो मा जाफैलायखो नोंहालाय आच्छा बे पुलिसफोरा मानो फैनायमोन नोंसानि न'आव बे आंनि न'खरनि मेटार नोंनोलाय मानो नांगौ टफिराम आरे बिहावसो साननैसोनि उनावनो आं नोंसाजोखौ हाबा खालामसिगोन मिथिया नामा नोंसोर सोर बुंखो आंनि फिसाजोआ नोंजों हाबा जागोन होननानै
नै खोनासं खोमा फारनैया मोजां थोंजोर गोसो होना खोनासं बोहैथिखौ जुदि आंनो हाबा होआब्ला नोंसानि न'खराव बेफोरबायदिनो पुलिस फैबाय थागोन आरो अरननि सोमोन्दै सोंफैबाय थागोन नोंलाय बोरै मिथिगौ अरननि सोमोन्दै पुलिसफोरा सोंदों होननानै आंल' मिथियाब्रा साननैसोनि उनाव सारा मुलुगानो मिथिगोन अरनखौथ' दा रावबो मोजां होननानै सानला अरनखौ हादरनि बेरेखा हान्जानि मावथि सोद्रोमा होननानैसो सानो बेनिखायनो आंखौ बिजामादै महरै आजावदो आरो बोहैथिनि फैबाय थानाय संसारखौ मोजां खालामनानै होदो नङाब्ला नोंसोराबो खैफोद बोहैथियाबो खैफोद फंसे बाथ्रायावनो फोजोबदोब्रा बोहैथिखौ थफिराबनो हाबा होदो दा नोंसोर बेखौ बुंना जे बोहैथिनि गोसोनि खोथा नङाब्ला जों बोहैथिखौ हाबा होनो हाया होननानै मालाबा फिसाफोरनि मोजांनि थाखाय फिसाफोरनि बेरेखाबो मावनांगौ जायो मिथिबाय दिनैथ' आं नोंसोरनो बोसोनसो होनो फैदों नेक्स्ट टाइमाव आं हाबानि डेट कालार गासिखौबो दानजोबनानैसो थांगोन ना सन्थला जानो मोनबानो जाबाय लोंनो मोनबानो जाबाय रंजानो मोनबानो जाबाय हाबा थिलियाव आंहा थौदो होमबालाय हाबानि लाहार फाहार खालामहैनोसै मा खालामबावनांगौ जाखो बिफा बेनोथ' आंबो मा खालामनोसो सानबाय दा पुलिसफोरा बेफोरबायदि न'खराव सोंफैबाय थायोब्ला बोहैथि आइनि गोसोआ मा साननांगौ जाखो ओरैनोबा बोहैथि आइया दासो एसे मोजां लामायाव फैहांदों बिनि गोसोखौ दासो फिदिंनो हाहांदों आरो अरननि खोथा साननानै बांसिनसो गोसोआ बायफ्लेलांगोन बेना औहाय हाबाखौनो हरनोसै नामा बोहैथि आइखौ सोरबा सासे मोजां मानसि सायख'नानै औ बेखौनो थाबैनो मावनांसिगोन आदा नोंखौ सोरबा नागिरनानै फैदों पुलिस नामा पुलिस नङा आदा नोंनि लोगो होननानैसो बुंदों अके थिनहर जागोन आदा अरन हा नों बेवहाय औ अरन जोबोर खस्थ'यैसो नोंखौ नागिरनानै मोन्दों जों दासिमबो पुलिसफोरा CID फोरा नोंखौ नागिरगासिनो अरन बेफोरखौ बाद हो माबोरै दं बोहैथिया बोहैथियाबो मोजाङैनो दङ नाथाय मोनसे जेंना पुलिसफोरा बोहैथिनि न'खरावबो थांनानै नोंनि सोमोन्दै सोंगासिनो बेनिखायनो हायोब्ला बोहैथिनि न'खराव नों दा थांथ' आरो बोहैथिनोबो नों फन दाहर मानोना बोहैथिनि गासैबो न'खरनि सोद्रोमाफोरनि नाम्बारा टेप जानानै दं बेनिखायनो नों बोहैथिखौ दा लोगो हमथ' नाथाय थासारिया जोंजों गोरोबोब्ला सानसेबाबो नों बोहैथिखौ लोगो मोनगोन नाथाय नों गावनि आरो बोहैथिनि न'खरनि सोमोन्दै सानोब्ला बोहैथिखौ दा लोगो हमथ' मिथिबाय अरन जागोन दे दालाय नोंनि देहायालाय माबोरै दं आरो बे नोंनि गुलि नांनाय जायगाया माबोरै दं बेफोरलाय फिसा फिनाय जखमसो जाबाय थाखायो बर' हारिनि खैफोदनि खाथियाव बेफोरबायदि जखमा जेबो नङा जाबाय थाखायो अरन थारैनो नों जोबोद हादर सिबिसुला नों बायदि जोहोलाव जोंनो बर' समाजनो गोबां नांगौ बेनिखायनो नों दा जेरावबो ओंखारथ'नाङा बेवहायनो थाथ' नांगौ जायोब्ला सम सम जों नोंखौ नायफैबाय थागोन अब्लाबो नों जेरावबो दा ओंखार आरो बोहैथिनोबो फन दा हरथ' जागोन दे बिदिब्ला आं फैबाय सोरबा नुनो हागौ जागोन दे बोहैथि आंनि थाखायनो जोबोद खस्थ' मोनबाय नों हायोब्ला साननैसो आंखौ नेबाव थासारिया मोजां जायोब्ला आं थाबैनो नोंनि खाथियाव फैगोन ला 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 ओइ सानस्रि मायाव सानस्रिनांगौ बखोब्रा जेबो नङा आच्छा गाबोन मा दे मोनलाय गासिबो खोथाखौ नोंनो खोन्थाबाय थानांगौ आरो आं नों आंनि एसिस्टेन्ट नङा होमबा बेनिखायनो गासैबो खोथाखौ खोन्थानांगौब्रा बोहैथिनि थाखाय बोहैथिखौ इमप्रेस खालामनो थाखाय मा खालामनांगौ मा खालामा खालामजोबगोन आं